गाबनोसो ओंखारबाय वा हाय लोगोफोर नोंथांमोनखौ मिस्टार बड' इउटुब चेनेलावबो खबर हरबाय जों दिनै देवबार दिनबाबो खामानि मावफैदों दिनै देवबार दिनाव बन्द' थायोमोन होमब्लाबो खामानि मावफैबाय बन्द' लायासै जों खामानिखौ माने जोंना YBY आव हाबनानै फैसायानो गैला रावनाबो आंना 10,000 हाबखादोंमोन ओमफ्राय सानथामल' गेलेनो मोनदों आङो ट्रेडिं खालामनो मोनदों नैबेना फंबायना जोंना बेसे हाबनायमोन सयाव मोनसे हाबदोंमोन आरो 10आव मोनसे हाबदों 10आवनो मोननै हाबदों ओमफ्राय सयाव मोनसे हाबदों ओमफ्राय बरन स्लाबनो हायासै बेन जाबाय 50,000 जाबायमोन बख'नो हानायमोनबा मोजां जागौमोन एसे सिगां बरन लानांगौमोन नोङो बहननायानोथ' सानदोंमोन बिदिनो आंनाथ' सानथामल' गेलेनो मोनदों बेयावनो बेन जानो हाबाय ओइ नै मेथाइसो दामबाय कपिराइट फैगोन र' ओइ आंबो दै गुदखाया ओइ नै मावगासिनो दं बैयाव सासे हामबार फैगासिनो दङ ERC लाइनार नै बिदिखौनो ERC लाइनारफोर नै गोसोमफोर बेदर गोसोमफोर फैदों नै सिख्लाफोर लागा ओरै नाहरबा हामगौमोन बिराद गाबथावथाव मोनबाय आं गोसोखौनो YBY आव 10,000 गोजोन जाजागारबाय लांबाय साला बिसोर गेम दिहुनग्राथ' सोरथाय फाप नांगोन बिसोर गानसि बै जोनोमाव मानसि जोनोम बुजिया बिसोरो जोमै दाउखा सिलासो बुजियो बिसोरो मिनिनाङाब्रा एसेबां बिदि खामानिया माला गगोन दासो 2ता जादों टाइमा गाबनोसो ओंखारबाय वा लोगोफोर नै जोङो पाकेटसे गुदखा बायना जानो हायिनि नै पाकेटसेखौनो राननानै जागासिनो दं YBY आव थांजोब्बाय गासिनाबो ओइ नोंसिना सोरना बेसे हाबनायमोन कमेन्ट हरदो लावगाना बेसेयाव हाबनायमोनलै आंना 20,000 मोनलै हा 20,000 जाबायमोन नङा 20,000 हाबदोंमोन 80,000 बै बरन गोना लानांगौ गुदखा मोनसेखौनो बायनानै जानो हाला मालाय बायनांगौसो राननाय साननानै जाबाय आं गैया लोगोफोरना सोरना बेसेबां खावना लांजाखो सोरना बेसेबां थांजाखो खिन्थाहरदो कमेन्टआव नोंथांमोना आरो सोर बेसेबां लाब जाखो सोरना हाबाखै आंथ' गाबांखौ आंसो जाबाय पेमेन्टखौनो मोनखायाखै आरो फैसायानो गैखाया आखायाव हाबना लानानै जारला गैया जारला गोजा